खुलुमबाय बिटिआर निउस चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायखोबा साबस्क्राइब खालायदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो जाहाथे गोदान गोदान भिडिअ होबानो सिगांग्रो सहैनाय बायदि। क'क्राझार हाथुगाव ओनसोलाव थानाय मायनावफुरि गुदि फरायसालियाव गाहाय फोरोंगिरि सांग्रां औवारिनि हेफाजाबजों मैया सोलोंथाइ आयदाजों सोमोन्दो लाखिनानै मायनावफुरि गुदि फरायसालियाव साफ्रोमबो फरायसाफोरखौ लानानै गोदान बोसोरनि रंजालि बैसागो रंजाथाइ फोरबो फालिनायखौ नुनो मोन्दों। बेनि अनगायैबो बे फरायसालियाव बायदि आयदाफोरखौ लानानै सोलोंथाइ होनाय जायो। हेमन्त बिश्व शर्माया बुङो जे हरनि 11:30 रिंगानि उनाव साफ्रोमबो माहारिफोरखौ लाइभ टेलिकास्ट नुयोब्ला 3 बोसोरनि आदाय लाइभ थांलाय फैलाय खालामनो नांगोन होनना बुंदों। लख्रा बसुमतारिया बुंदों जे 11 बोसोर सोरबा नायफैगौबा जोबथेसालियाव नेनानै दङ। मानो होनबा माखासे बर'नि आलादा बड'लेण्ड सोरजिनायाव माखासे जेलाव थानाय सुबुंफोरा 11 बोसोर जालांबाय जोबथेसालियाव जोबनानै दोनजानाया। बेनि थाखायनो गनांगौनि थाखाय सरकारखौ खावलायदों। बेनि थाखायनो सोरबा नायफैगौबा साननानै नेगासिनो दङ। मिरु एबसुनि आफादगिरिया बुंदों जे बैसागु रंजानाया जानाय लोंनायजोंल' नङा आरो मोसानाय मुसुरनाय दामनाय देनायजोंसो रंजानो मोसानो हायो। मोसानाय मुसुरनाय दामनाय देनायजोंसो बैसागु फोरबोखौ बरायनो हायो। लोंला जाला एबा जाला लोंला जों बैसागुखौ बरायनो हाया। बर'नि गेजेराव गोबां रंजानायनि गेजेराव जाला लोंलाखौ नुनानै बिथां मिरु एबसुनि दिपेन बर'आ बे बाथ्राखौ बुंनानै होदों। रंजालि बैसागो बोथोरखौ मिरु एबसु आरो क'क्राझार जिल्लानि एबसु जथायै फालिदों। क'क्राझार जिल्लायाव मेट्रिक आरो हाइ माद्रासा आनजादनि थाखाय गोदान स्टाइपेन्ड बाहायदों। सानजारि नोगोर खौसेथि बर' सुबुं आफादा बैसोगोरा सुबुंफोरखौ न' थांना बरायदों। बैसागोनि थाखाय मान बाउनायजों लोगोसे